Good morning, Bubakra. Thank you for helping us to reach home safely. Now we have landed in Agartala airport, and thank you very much for helping us and now for arranging us for our transport. 살짝 살리로모이 신이 부가랑 이야가 이제 반자버 스릉이 동네 릉 스릉나이 비에드 스튜던트 럭 비전아 가하이 20 number 20 जना borok sini buarona contact haika borok nero lockdown ngi kirnan bagi problem komuni sini bubaga bong sampurno फाइनानि रिटार्न फाइना बागै आगरतलाव गोबां बरफ बाक्सा दलाइनि दङ बाक्सा हम्पिनि दङ बाक्सा फाइनि दङ बाक्सा करबुंनि दङ उन्दैखाय 20 जना टोटेल बिएड स्रोङै दंनाय बरफ तिनि फुंनि दिल्लीनि फ्लाइट बाय एयर इन्डियानि फ्लाइट बाय बरफ आगरतलाव लेन्ड खालामबाय बेखौनो सोगानाय दं Pulana Bubakra no pipeline hambai yaparo krumka Bubakra nini kharong ma tai hamjang ma tin chugani jarawa nungsuba ma bai jeng tini Punjab hasteni sini haste Tripura wa phaisho baika belaina pipeline hambai jeng je BF srungai tonglai jeng total phaika 20 jana arni bisingo jeng tongko baksaba थांगा गाड़ी रो पर्सनल फाइनाय ताई जोंजे असुबिदा खालाय थांनाय रोखौ गाव जोंनो लाना फैनो बागै जोंनि सार रनाल फाइ सफैजाक अबनो सानामु जों जे बुवाग्रानाव माने असके खा बायखौ बाय दलायनाव जों हामबाय जानांगौ जे बिनि सुबा मुंबाय जों बिनियाव जागा सफैजा अच्छा नक तो तंग हते बर जगह पर तंगाय रक थाव सुगर तै तकरि खा जतो जेतिनि जेतनि कोर्स को पाइथावा जों जतनो लेखा अदना हापांनि थाने रले माने आमाय सानमु रक तो तंगनाव नि तो सानका न जों हाबां थानिबो रिक्वेस्ट खायका जोंनो करनान बागै सानान बागै जाय तिनि थानि रिक्वेस्ट खायमानि मारिबो दङ जों रिक्वेस्ट खायमानि बर फन वाय सनालिया आइन बागै तिनि आसा बर साथै रै हाबां जतन बसुइना हात मालिया गांगाय तो बुवाग्रा खायसन दं सौनाय जों बुवाग्रा न कन्टेक्ट माखिता ओइता माने ता वन सक नै हापांगा सु कतरमा तंगाय सि हेल्प खाय बुवाग्रा सारन बुवाग्रा से खाय दं आरो माने को हाय वन सक दं अब तो हापां बसुमुं करै बाहायनि बागै बसुमुं करै इनका अब तो हापां सायमाननाय असक जरा 2 इयार्स नि बागै बिएड कोर्स खाय दं थानि हापांनि ब गोबां अबदान सुबां दङ किन्तु ताक लास्ट पाइथाक जराव प्रथमनो अमहायथाय माने जरारि मालिया सबाय मालिया टाउन बागै अब हापां सायमानथिनाय